বিপ্র কুমার জমাতিয়া মহোদয় কাছেন বনিপরে হাহাইনা তিনি গোমতী ডিস্ট্রিক্টনি ডিস্ট্রিক্ট ম্যাজিস্ট্রেট এন্ড কালেক্টর বনবাহিনী আসক থাইনানি কবকজাও বনিপরে সুপারিনটেন্ডেন্ট অফ पुलिस गोमती डिस्ट्रिक्ट বনবাহিনী কবক জানাই আসক থাইনাওই মোসাং সবানা মোসাं জারেনি ফারি তাবক जों सिनि बरम गोनां हदा अकरानि याक्तै ख्लायै जों बरम रलाय दंगो बरम बलाय याफायफ्र जोंनि खथु तै खथु याफाय दंफ्र जों जत्तन तिनि फायसक फायजाक बरम जत्तन मोसां रलायबाय जागानो याफा खरमाने बिसिंतै जों जत्त जोंनि हदा अकरा बरम रय तंबाय जावो जोंनि बरम गोनां अर एलाकानि बिधायक बनिपरे हाय रय जोंनि डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेट कालेक्टर बरम रय दंगो जोंनि हा हदारा करानि याक्तै ख्लायै फारि जों बरम याफाय दंफ्र जत्तनो याफा खरवै बरम मोसां रय दंवानि बाङै याफा खरवै जों बरम रबाय जेरै नै आं कबक जानाय जत्त तिनि फायसक फायजाक बन हहम दतमनि बिसिंतै हाय जों बरम रलाय दंगो फारि ताक जों हाय बरम रलाय फिनाय जोंनि हासालनि फायसक फायजाक जोंनि हदाबाय गोरोंजाक सब समयनो स्वामी श्री शरदपुरी महाराज जी सब समय सिद्धालय आश्रम बेलाय साकथारजाक जोंनि हदानो विभिन्न सामं बतांग चुबावै दंजावो बनि लगे लगेनो अर जों ताबक बरम रफिनाय जोंनि खा गोनां माया गोनां जोंनि गपप्तिपुरानि अनारेबल मिनिस्टार फाइनान्स एंड प्लानिंग कमिशननि बनि मानगोनां मन्त्री बरम सिंह राय महोदयनो बरम रयतंगो बनि लगे लगेनो हाहाय बरम रयतंग फिनाय जोंनि ओ एलाकानि विधायक तथा टिके चाकमा महोदयनो बाहायनो जों वैतंगो बरम रवैतंगो बरम बलायनो जों जोंनि हा हदाक्रानि याक्तै रलाय तंजावो जत्तनो जों याफानो खर लाबे जाति हनै कबक जावो फारि जों बनिपरे हाहायनो yang जोंनि हाहायनो yang पूर्ण चंद्र जमातियानो बाहायनो जोंनि हदाकरानि याक्तै ख्लायै बरम रवै दंगो बनि लगे लगेनो दिनैनि फायसक फायजाक जोंनि हना आं कबक जानाय बासा लायबाय जानि जोंनि बाबा गरियानो जों ताक साति सक माने बिसिति जों ताबक खनु लायबाय जानो फारि जों Goria joton no listen pal kulum jak joton iska baba Goria joton no listen pal kulum jak Tini bekha bising ole nang le phai ha phai di Tini bekha bising ole nang le phai ha phai di nang si nang si nang si nang si nang si no karom jak sarayana rang rai rodi sang siano sirodi sarayana rang rai rodi buisuni sanja jorawo joto no khulumaya faru puilawo tinini pandani ojama teichini hoda okra बरम गोनां बिप्र कुमार जमातिया बनो खुलुमाया फारो फायचक फायजाक चिने रज इनाग्रेटर चिने हेज एक्सेलेंसी गवर्नर ऑफ त्रिपुरा बनो पहिलावो हामजागमा ते खुलुमाया फारो तेबि फायचक फायजाक चिने ऑनरेबल फाइनेंस मिनिस्टर बनो बहायनो खुलुमाया फारो
फाइचक फाइजाक सिनि बरम गनां एमएलए बनो बहायनो खुलुमनाय आफारो तेबो सिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि ल फार्मार प्रिन्सिपाल सेक्रेटारि अफ ल सिनि बरम गनां दाता मोहन जमातिया फाइचक फाइजाक सिनि बसकांगो हदा अक्रा नाइकल फां बरम गनां पुलिन्द्र कुमार जमातिया सिनि करबगनि एसडीएम हदानि एडभाइजर बरम गनां संजय जमातिया सिनि एडभाइजर जमातिया हदा बरम गनां बिचित्र मोहन जमातिया बाबा गरिया मिशन प्रेसिडेंट बरम गनां मोहितलाल जमातिया तेबो सिनि जेडीसी चेयरमैन बरम गनां ज्योति जमातिया किला बीएससी चेयरमैन बरम गनां बागान हरिमल सम तेबो सिनियर फाइचक फाइजाक स्कूल ऑफ साइंस नि फाउंडर बन बहायनो हामजोंमाय आफारो फाइचक फाइजाक जत चिनि हदानि कर्मकर्ता ते चिनि महारानी सुदक्षिणा कमिटी नि ब्रै बदलनो खुलुमनाय आफारो बसकांगो आसक तंनाय ते मेलाव गुरि तंनाय जत ताखक ते बहुक सनो खाकाहाम ते हामजांमाय आफारै बैसुनि तेर किसा कक सावनो चिनि बसकांगो तिनि डिग्निटरीज रक चिनि गेस रक तिनि माहायखे अपॉर्चुनिटी मावनि सि अनेक सेंगो फेबा चिनि जे और जागा फाइनाय रक डेपुटी रक चिनि मताय खुलन बाबा गरिया न खुलनाय हनै फाइनाय रक तिनि चिनि नेता रकनि कक चिनि गेस रकनि कक काहाम खे खनाय थांनि नांमानि जे फाइनाय सालो चिनि जमातिया हदानि बोसारक बाहायखे बसकांगो आगगनाय जों बाबा गरियानि बिसिंतै जों कायसा प्रोग्राम चेंखनो रोसामं रोसालायबो खोनालायबो जे जतनि सिगां बाबा गरिया होनो चिनि जमातिया हदानि बोसारक जतनि सिगां आगगनानि हिंखे जों डिसिप्लिन मेंटेन मा खायनाय चिनि बोसारकनो काहाम खेले खामा परनाय ताबावनि जुगो जों एजुकेशन काहाम माया हिंखे बसकांगो चिनि बागै अनेक चैलेंज फायनाय हानि बागै चिनि बोसारकनो जों फर्स्ट प्रायोरिटी बननो फर्स्ट गोल जों एजुकेशन कारण जों जागा तलुक तलुक ताबाव बुमा बुफानि हयतो एकानि जागा तंखा हिंखे बोसा मांगनि हिंखे सिबन बोसा आधा कानि सिंनाय बागै रखा हिंखे किन्तु शिक्षा अमहाय जिनिस बुफा परे जाय फानो थों बोसानो नो ग्रेजुएट खायरो मावो मास्टर डिग्री खायरि मावो पीएचडी खायरि मानो तिनि आनि आमा बाबा सिलेखा परे जागिया तिनि आनो ग्रेजुएशन खायरो माखा अमा हायखे चिनि जे तावक नंनाय रक चिनि बुमा बुफा तंनाय रक निजेनि जागा करै हिंखे जागा बागमाया फेयाबा शिक्षानो जों बसकांगो टारगेट खायै फोरोङै तेबो बैनि जेसो गोरों तंथों बनि साइफासि गोरों खायमानो जदि जों इच्छा तंखे हानिबाङै ताबक जे बाबा गरिया मिशन चालावै तंनाय रक बरनि नाहर मुं बिलाय काहा फेबा गोबां मानसिनि समाज ताबक फानो कारजावै तंनाय रक जे लेखा फरायमाने कम्पिटिटिव हिसाबै जों रवै नाया बातायलाय मुं होनै सि वानसक नाया बुचिवै बाहायखे फरायलायनाय बनो सि वानसकै नाया गोबां मा तंख बरनो जों बसकांगो बाहायखे आगौरनाय अमो जों चेष्टा माखायनाय सिनि समाज ताबक जतनि से प्रब्लेम जों नोगजावो ड्राग्स नि प्रब्लेम सिनि गामि आमसायाव गोबां मा ड्राग बाय गदालजाक ड्राग्स आवै मैक्सिमम जे गोरों फेमिली नेनि इकोनॉमिकली ब्लाय काहाम बनि फेमिली रंनो ड्राग बाय गदाल जों नुगै तंमानि सरकार गोबां मा पलिसि खायनाय सोनामनाय डेभलपमेंट खायनाय स्कुल खायनाय कलेज खायनाय लामा सोनानाय कन्टिन्यू अमाहाय सरकार गवर्नमेंट प्रोजेक्ट गोबां मा बसकांगो सामं तांजानाय फियाबासिनि बोसाराव ड्राग्स आवै लेखा फरायमालिया निनि बरनि समाजनि बाङै मोंसा वानसौ रोंलिया हिंखे गवर्नमेंट जे सामं तांमानि स्कुल कलेज हस्पिटल बर सामं सुगनायबा सामं सुगिया ओंगै थांनाय हानि बाङै चिनि बोसारावनो जों ड्राग बाय कासनानि बागै जों गवर्नमेंट बाय बाक्सा तो ओंनि नांनायनो गवर्नमेंट निसायसि बसकांगो मा आगौनाय तानिखे गवर्नमेंट नि पुलिस प्रशासन नि गामि आमसायो जे फ्रोफ्रो मोरगै तंफैमेया जों लुकु समाजनि जे हदानि जत बोसारक
যদি এক হাঁকে जोंनि गामि आमसायाव ड्राग फाननाय जानाय जों गाहाम गासै मानो नों आंसि सचेतन मांनाय बाक्साफोराव वानसयै दङ जे आंनि बोसा ड्राग जाया हेंके पारङै थांनाय होनै पारङै थांया ड्राग जानाय बेनि बोसाजो निनि बोसला जुदि हांजा लायो कायजा हांके निनि बोसा वबो सावफायनाय अमो जे ड्राग अमा हाय जिनिस आंनि फेमिलि बाय गदालिया के तमाखि नों खाहि जों वानसयै चेष्टा खायाखै दंखांखे निनि बोसाजो निनि बोस्लाबायबो ओ बर'र गदालै फैनाय इंगे जों चिनि बोसानो कायवानि फासि चिनि अनेक समस्या ngoi थांनाय हानि बाङै जों ड्रागनि हयते चिनि समाजनो जों बाहायखे यावरनानि नांनाय अमो जों साखथालायनि नांनाय जतनो जों बाबा गरियानि हामारि नावै बाबा गरियानि फान नावै जों अमत्रनोबो माका सोलायनाय दानिके जों तैबो गोबां मानसिनि ससाइटियाव प्रोग्रेसिव सामों खायजानायबो दङ जोंनि जे ताबाव बाबा गरिया मिशन सामों चलै दंमोन हाय जोंनि गामि आमसायाव तैबो गभर्नमेंट सिसि हया खतङ जे गभर्नमेंट मानो सामों खायनाय बत जोंसि मासानाय दिनै जोंनि जमातिया गामि आमसायाव जुदि दै गरै लामा गरै ngoi tongkha ke seba sani bataba जों हदानि हयते जों गभर्नमेंटनि थानि सावनि नांगौ दिनै चिनर जथेष्ट सामों थानाय अफिसारावबो काहाम काहाम दङ भिडिअ हयते सुरखायै चिनि डिएमएन कालेक्टर दिनै अ जागाबो फाइसक फाइजाक बरनि थानि जों एप्रोच खायलायनि नांगौ जे चिनि गामि आमसायाव अमाहाय प्रब्लेम ngoi दङ होनै किन्तु चिनि जमातियाव गोबां मोननोवो जे स्पेशली आं एडमिनिस्ट्रेशन अ जागा अपोजिशन सावमनि यागोल नौखा चिनि जमातियारक थाङै जे अफिसो थाङै सायनि अनेक माने खाकाया हायची अनेक खाकाया हायची चिनि गामि आमसायाव तुमा नां अमो सावनि थांया किन्तु बैनि संखा लगो चिनि साय कम को बरक सासि एडमिनिस्ट्रेशन बाय अनेक बरक तासो दं अनेक बरक हंके एडभान्स दं हायची जोंखे गभर्नमेंट नि थानि बाहाय तुमा स्कीम दं तुमा फेसिलिटी दं गभर्नमेंट स्कीम गभर्नमेंट नि फेसिलिटी रजानाय गोबां मा लाइन बाय लाइन दं फियाबा जों सिलायबानि नांगो हायची जोंनि डीएम नि थानि थांदि भिडिअ नि थानि थांदि आजके सिन तुमा फेसिलिटी मानाय अमबुतो जों सिनाय बत्रनोबो जों तेसा सचेतन ओंलायनि नांगो जे गभर्नमेंट नि स्कीम गोबां मा दं ताबक जोंनि गामि आमसायाव ओल्ड एज पेंशन गोबां मा कारजावै दंमानि र तमानि कारजावै दं जों जत चिनि हदा चिनि समाज अमा हायरनोबो जों एवेर खायलायनि नांगो जे तामसनाय मामानि बाता दंफानो जों माया ngoi दंमानि र अम चिनिनो मैक्सिमाम साया ओंना होनै आं वानसौ कारण एप्रोच खायनि नांनाय सालायनि नांनाय आजकेसि जे गावगोनो दंगो जे निजेनि बोसाफासिं थों काया हेंके दो चारया जा बुमाबो दं हायची दंग्रा थों सामों पाइलेया हाय होनै हेंके निजेनि बोसानो सासि काया खौ हेंके दंग्रा थों हि जों मा दङ अनेक समयो हेंके अमत गभर्नमेंट नि एडमिनिस्ट्रेशन तो बबाय तैबो आलादा हायची हेंके जों सालायनि नांनाय जेकुनो जागा जेकुनो अफिसो चिनि अमहाय असुबिदा दंमानि न जोंनो अमहाय रदि होनै जों सालायनि नांनाय दिनै जत फायनाय बाबा गरिया नि मताय कतर बाबा गरिया न खुलनाय होनै सानाय होनै फायनाय जतनो हामारि माथों जों जतनो सालायनाय चिनि बाबा गरिया चिनि फेमिली चिनि नखुंग गाहाम तंरथों ते चिनि समाज न तैबो कुसुव कारथों सुदु चिनि समाज सिमि या चिनि राज्य चिनि देश न बाहायके बसकां आगग्रय तलां मानाय बनि बांग बोसों जत चिनि बाबा गरियानि थानि सालायनि नांनाय जों आसाय फायखेनो सालाय फैमानि खोनालाय फैमानि जे बाबा गरियानि थानि जे सामानि अक्रा चाक्रा रक जतनो पैतो सावै छांखा हेंके मावो होनै दिनै जों चिनि बोसारक न मैक्सिमाम चिनि बोसारक न जों ताम बोसोनाय लेखा फोरोंमानि साथे साथे चिनि कालचार चिनि संस्कृति जों ताबक जे प्रोटेक्शन खायनि नाय दंमानि चिनि तिते एडिसिनिते जों ताबाव चिनि बुबाग्रानि तिते जों फाइमानि यागोल
chini somaj chini hoda chini culture tradition no chung bahake bwskango promotion khainai protection khainai preservation khainai omni bangoi kwbangma chung chatiyogui tong je agi ni jorao chung tamo sinai saksang no chung mahaino palai hi chani chase onek somoyo lasi jagmani rok tong rinai kani hi ke agi onek somoy chini rinai kaya saris thangwai la omo chini itihas tong tabok chung risa rignai chini chini mo even chung chini agi nogu chini hoda okra chini moyal panchai chini loku sok diri ro o village committee ni member ni saine dam roje ang ha ek somoyo village committee ni member og no si bodol ru frebu chini loku ni chok diri no ke sak sinangli ang moi thang ha ge chung bono tak tuluk chini bising yo chung bai chung chini society no chung protection preservation chung gorbo ngya hinke buitei busung no tolawo nugnai hinge hani bangoi chung chini chok diri hoite suru khawi moyal panchai no chung administration or nung member ung chairman ung je phang thung boroni chaiphan no chung society no chung bwskangwa agoro ni nangnai tani ke tini party tongnai khana krei ngui manu কিন্তু chini hoda chini somaj jog ni tonai tini pitra kami 100-150 বছর kaha কোনো পার্টি ওর জায়গায় 100-150 বছর কামাইয়া খো সিপিএম ফাইনাই কংগ্রেস ফাইনাই বিজেপি ফাইনাই ত্রিপুরা মথা ফাইনাই ওলক রিফান মাওতে 100 বছর और যত পার্টি তংনাই ত্রিপুরা মথা তংনাই বিজেপি তংনাই সিপিএম তংনাই তে 100 বছর কমাই ফান পাইনাই ফিয়াবা जों চিনি সমাজ ন जों রাখে তংমা হাंखे অম পিত্রা কামিবো উল जुग তংনাই হাইছি হানি বাগৈ जों লুকুসক দ্রিল ময়াল পাঞ্চাই chini hoda okra bohai besi chung bwskango karakhe ma basanai omono si chung ragrunani bagoi mawan chunai jodi chini somaj chini hoda kemai thang hengke chung baba gori ani ulo palai ni kering painai seba palai ni ba chini somaj se kering hingke nge chung baba gori ano palai ni khulwani bagoi bo chung chini somaj no ragrunani bagoi mawan choklai ni teibu agi jebabe ngui phaikha chini member village committee ni member ok damung koi tongmani rok tabok damung ya ang thangha bwskango chung bohaikhe no mawa chunai chini somasi je pro no bwskango o jinista chung mawa chunai karon somaj ba jati somaj bai jati bonisai party to ulosi nung tam sinai kaise pitra kamio joto party khainai kintu pitra lokuwo o pitra lokuni borok simisi tongoi mano nge bo busuk kora mane busuk সংগঠন খাজা kahangka ke chung hani ba ang clear ke side ro makha busilia haipana ang sani chesta khaimani ke chini loko chini somaj no chung teibu krak teibu buskango agoro ni bangoi chung kaham ke mawa solone o jinista samani si nge haini hai khulumaya pharu chini baba goria o matai kotor baba goria no khulumna hi phainai joto takhok tei bohuk suno khulumaya phari ani kok oron muthakha jotono hambai